जोबोद जोबोद साबायखर खेबसे गोबार आखाइ खबनानै हर बावदों अन्नानै गासै বগৈছে মই সকলোকে পুনৰ আহ্বান জনাইছো আমাৰ মূল আলোচনা চক্ৰ এতিয়া আৰম্ভ হ'ব जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ खावलायदों सिरिबाङै जिरायनो थाखाय जोंहा बे समाव सोलोंथाइ आरो युथ एजुकेशन आरो युथ कनक्लेव बे हाबाफारिखौ जों जागायनो थाखाय आखायाव लाबाय आं गिबियावनो আজি উপস্থিত হোৱা আমাৰ সন্মানীয় অতিথিসকল অসমৰ সন্মানীয় শিক্ষামন্ত্ৰী ডক্টৰ ৰণোজ পেগু ডাঙৰীয়া मैं प्रथमे धन्यवाद जनाइछु स्वागतम जनाइछु दिल्ली से आए हुए हमारे बोरो समुदाय के सबसे पुराना साथी हमारा सर हरियाणा संस्कृत वाल्मीकि विश्वविद्यालय का वाइस चैंसलर प्रोफेसर रमेश भारद्वाज सर जी जोंनि गेजेराव बीटीआर नि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमोद बर' बिथाङा दंफैयो दिनैनि बे लाइमोन जुथुमखौ बिथाङा बेखेवनानै होगोन आमार মাজত उपस्थित আছে সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাৰ সন্মানীয় মুখ্য উপদেষ্টা ডক্টৰ সমুজল কুমাৰ ভট্টাচাৰ্য ডাঙৰীয়া जोंनि गेजेराव आसामनि मानगोनां मन्त्रि आरो बे दतमायावनो जोनोम मोननाय बिदा गेदेर उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा जोंजों दङ हमारा बेंगलुरु इसरो से आए हुए सीबीपीओ का फॉर्मर डायरेक्टर सम्मानीय सुधीर कुमार एन हमारे साथ है सार जी बेजों लोगोसे जोंनियाव बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी मानगोनां बिथां लकसभानि मानगोनां एमपि जयन्त बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि प्रशान्त बर' बावैसो पद्मश्री बान्था मोननाय जोंजों मान होजानाय मानगोनां प्रफेसर अनिल बर' सार गोबां जोंनि प्रिन्सिपाल जोंनि प्रफेसर बिथांमोन कलेजनि इउनिभार्सिटिनि आरो आमार छात्र छात्रीসকল फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन आङो गासैखौबो खेबसे आलासिफोरनि मुङै गसंनानै गोबारै आखाइ खबनानै সকলো अतिथिक आदरिब कारणे मैं आह्वान जनाइछु बयबो गसंनानै आलासिफोरखौ गोबारै वेलकाम खालामनांगौ माननीय शिक्षा मन्त्री माननीय आमार मन्त्री उर्खाव गोरा ब्रह्म डाङरीया माननीय शिक्षा मन्त्री डक्टर रणोज पेगु डाङरीया आरो सन्मानीय प्रमोद बर' डाङरीया সকলো অতিথিক প্ৰফেসৰ ৰমেশ ভৰদ্বাজ ডাঙৰীয়া সন্মান জনাবৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছো থ্যাংক ইউ জিৰাইফিন্দে এই সময়ত মই অতিথি চিনাকি পৰ্ব আৰম্ভ কৰিবৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছো আলাসীফোৰনি চিনাইথি হোনাই হাবাফাৰি আৰু ইয়াৰ পিছতে আজিৰ এই শিক্ষা আৰু যুৱ যি কনক্লেভ এটো উদ্বোধন কৰিব सन्मानीय प्रमोद बर' डाङरीयाय आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीखौ आं खावलायबाय बे समाव बे समाव आलासिफोरनि सिनायथि हाबाफारि दङ बेनि उनाव जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवगोन दिनैनि बे हाबाफारिखौनो दैदेननाय मानव गेदेर दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथां आरो हांख्रायजानाय गेदेमा आलासि बिथांमोन
আজিৰ বিশেষ অনুষ্ঠানৰ সন্মানীয় সভাপতি শ্ৰীযুত দীপেন বড়ো ডাঙৰীয়াদেৱ আৰু বিশিষ্ট অতিথি আৰু আমন্ত্ৰিত অতিথি সন্মানীয় সকলোলৈ মই পোনপ্ৰথমে নমস্কাৰ যাচিছোঁ আৰু আজিৰ এই সভাত সকলোকে মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ হৈ মই আদৰণি জনাইছোঁ। আজিৰ কাৰ্যসূচীত উপস্থিত থাকিব পৰা অতিথিসকলৰ সম্বৰ্ধনা কাৰ্যসূচী এই সময়ত মই আগবাঢ়িব বিচাৰিছোঁ। দিনैनि बे हाबाफारिनिनो गेवलां मेल बेखेवगिरि आलासि बिटिआरनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' मानव गेदेर बिथांखौ बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बरायनायखौ नाजावनो थाखाय मानव गेदेर बिथांखौ आङो गुरै खावलायदों। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन आरो खामनि गंसे मेमेन्ट'जों मानव गेदेर सारखौ बरायगोन। এই সভাত আমন্ত্রিত মর্মে স্পেশাল গেস্ট হিসাবে উপস্থিত থাকিব পৰা আমাৰ অসমৰ সন্মানীয় এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ শ্ৰীযুত ডক্টৰ ৰণেশ পেগু ডাঙৰীয়াদেৱক নিজৰ পৰিচয় দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু ছাৰক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু ৰিচেপশ্যন কমিটিৰ পৰা আদৰণি জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু RC কমিটিৰ পৰা ছাৰক এখন আৰনাই ইন দি ৱেষ্ট কৰ্ট কাম মেমেণ্ট'ৰে ছাৰক আদৰণি জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ। আমাৰ আদৰণি গ্ৰহণ কৰাৰ কাৰণে ছাৰলৈ মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। आखाइ खबनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय फरायसाफोर अन्नानै गोबारै सारनि थाखाय। सारानो जोंनि सोलोंथाइ बिफानखौ नायग्रा आसामनि मन्त्रि डक्टर रणेश पेगु सार बिथां। In today's auspicious occasion, we are very lucky. We have here a special guest from ISRO, Bengaluru, CBPO. Former director
मानगोनां दीपक बसुमतारी गाहाय बिगियानगिरि CSIR जरहाट आं बिथांखौ बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों आरो मान बावनो थाखाय खावलायदों बिथाङा जरहाटनिफ्राय फैदों गुवाहाटी प्लेनेटरियामनि किउरेटर बाबुल चन्द्र बरा मानगोनां बाबुल चन्द्र बरा आमार गुवाहाटी प्लेनेटरियामर किउरेटर आमार विभिन्न महाविद्यालयर प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल प्रफेसर सकल आछे आमी खन्तेक समय पिছত तेओलोकर চিনাকি সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান আমি কন্টিনিউ কৰিম এই সময়ত আমাৰ আজিৰ এই ইউথ কনক্লেভ উদ্বোধনী ভাষণৰ কাৰণে মই আহ্বান জনাম তাৰ আগে আগে বিনি সিগাং দিনैनि बे ইউথ কনক্লেভनि मानगोनां गाहाय आलासि जायखौ जों हांख्रायदोंमोन भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथाङा माखासे एंगारहायै नखरनि उसुबिदानि थाखाय सफैनो हायाखिसै बिथाङा जोबोद गोसो गुदुंमोन आमार सन्मानीय धर्मेन्द्र प्रधान डाङरिया